गुमैमोन बेवाइफोरमोन सोरबा हिन्जाव मोनाखैबा मैगं थाइगं खाना बारि बारि मैगं नागिरनानै खाना जाहोग्रा हिन्जावखौ लाखादो दै बुंखाबाय मिथिना लाखा মই বেছিকৈ অসমীয়াও নাজানো হ'লেও তথাপিও মই অসমীয়াটো কৈছি আৰু বিয়ানিহাय जोङो दिंखिया खाना फैदो दिंखिया जामायजोमोन नोंथांमोना नायलांबाय था जोंनि ब्लगखौ दिंखिया खानायनि ब्लगखौ आरोना जोङो बेसेबा हाग्रा बारि थांसिगोन आरो दा नै थालिर बारि जायसालि गोजौ नालाय खिसा फैदो जोङो ना नै जामायजोमोन थांगासिनो जोङो মে হেবদো নামা নংলাই আপোনালোকে চাই থাকক আমাৰ ভিডিঅ'টো ভাল লাগিছে যদি লাইক কৰিব কমেণ্ট কৰিব আৰু ভিডিঅ'টো শ্বেয়াৰ কৰিব দেই আমি এতিয়া যাই আছোঁ আমি এতিয়া এইফালে মথাৰি যাই আছোঁ আৰু না মথাৰি চিঙি মাজি মই বেছিকৈ অসমীয়াও নাজানো হ'লেও তথাপিও মই অসমীয়াটো কৈছি আৰু ইটো কি বুলি কয় ইটো অসমীয়াত কি বুলি কয় ইটো আমাৰ খুন্থাইছোঁ বুলি কয় ইটো কি কয় কমেণ্ট কৰি জনাবচোন কমেণ্ট কৰি জনাব গাইজসকল বিয়ানিহাय এতিয়া আমি ইয়াতে চিঙিম আৰু হয় না ইয়াতে ঢেকীয়া আছে দেখছানা নাই ইমান ধুনীয়া ঢেকীয়া আছে ইয়াতে গছখিনি আছে কিন্তু ঢেকীয়া কোৱলা ঢেকীয়া ওলায়ে নাই চোৱাচোন এইটো পাদলি গৈছে দেখো হল ধুনীয়া ঢেকীয়া এতিয়া মই চিঙিম এইগিলাখান नै जामायजोमोन जोङो हाग्रा बारि बे संगालि बारि बेसेबा गोजानाव थाबोबाय जोंनि लामाया जोङो बेसेबा बारि भितराव फैलायबाय नै जोङो माबा देन्जार जायगायावसो मैगं खानो फैयोलै जामायजोमोन मोदायबो गिया लुवार फानसौबो गिया जेबोखौनो गिया जोङो नै जामायजोमोन नोंथांमोना नायलांबाय थादो दायो खोन्थागोन र' आङो नोंथांमोननि सिगाङाव माबा मोनसे खोन्थागोन आरोना आङो जामायजोमोन आं दायो दिंखिया खाग्रोनि बाय मोजां दिंखिया जासोदोनि रावखौबो लोगो खानो लिंबाबो लोगोखौनो मोना आरोना जामायजोमोन हारसिंनो फैनो नागिरदोंमोन आङो ओमफ्राय जोंहा बिबनाखौ लाबोफाबाय आरो आं दिंखिया जि मोजां जादों बेखौनो गैया दिंखियानो दानफायजोब्बाय बिदि होननानै फैनो नागिर आरोना दिंखिया मोनजाखाला दिंखियानो गैया बिदि होनो दालाय मानोथो जोंलाय मोनसोदोसै ना जामायजोमोन मानसिफ्रा फैनो बानानै बिदि बुङोलै नै जामायजोमोन बल फिल्ड मोनफैबाय जोङो नै बल फिल्डआव ओइनो सेंग्राफोरा मार खेला गेलेगासिनो आरोना सोर दिंखिया जानानै मोजां मोनो कमेन्ट खालामना खिन्थाहरबानो जाबाय जामायजोमोन दैलि ब्लग लाबोदो होननानै सानो खिन्थु जेबो कन्टेन्टआनो गैयाब्ला माबायदि भिडिअ बानायनोब्रा डेन्जार गोलोमखाबाय नै जामायजोमोन दा बेखौनो नोंथांमोना सानलायगोन मा होनो दिंखियाखौनो जेब्लाबो जायो होनना सानलायगोन आरोना नोंसोरो बोथोर मानिमुनिखौ जेरै जादोंमोन बिदि जेब्लाबो जायो बिदि सानलायनाङा दे आरो माने बोथोरनि मैगंखौ बोथोरावनो जाखायाबा जोंनि आरो माबा मोनसे नियम दोङो जामायजोमोन मा होनो जोंनिया बैसागोनि बेसेबा नुदोंना नोंथांमोना लास्टावसो आङो भिडिअखौ बानायनो हादों दिंखिया खानायनि भिडिअखौ बैसागोनि लास्टावसो बानायनो हादों आङो मानो होनबा जोंनिया बैसागोनि सिगां दिंखिया मोनजाया आरोना बेलेगफ्रा जायो थिगसे ओमफ्राय जोंनिया मोनजाया आरोना ओमफ्राय मोनजायाबा थोगि होखांनासो मोनजायोना जोंनिया ओमफ्राय आङो ब्लग बानायनो मोनाखैमोन उनावसो बानायदो दिंखियानि ब्लग ओमफ्राय दा आरो बोथोरनि मैगं बोथोरावनो जाखानांगौ नालाय जोङो ओमफ्राय बोथोराव माने दिंखियाखौनो जाबाय थासिगोन आरो दाना जोबबागौ मानि बोथोरनि मैगंखौ बोथोरावनो जाखानांगोन होननायखायथ' जोङो माने खानो फैबाय थायो आरोना जेब्लाबो दायो सिजोना दिंखिया जानाय सिजोना थांगौबा आरो जों मोनजालालाय बिनो आरोना जोंनि आरो गोबावसो मोनजाखायो नालाय जै मोनो अखालिफोर मोनजायाखैमोन जामायजोमोन जोंनिखि दिंखिया थांनानै थैजोबनानै दाख्लै अखा हानानैसो ओंखारफिनजोबदो आरोना नै दिंखिया जाग्रा फुजा होग्राया थान फुजाया नैबेयाव जायो आरोना नैबे मन्दिराव नैबेयाव जायो आरोना दिंखिया जानायनि फुजाया आरोना फुजा होग्रा मन्दिरा बियो आरोना दा साननो हागौ बिनि ब्लगखौ मा नायनो दिंखियानि बोथोराव दिंखियाल' खायो मानिमुनिनि बोथोराव मानिमुनिल' खायो बेनिफ्राय हिलांसि बोथोराव हिलांसिल' खायो बेफोरबायदि साननो हागौ आरोना ओमफ्राय जों आरो मानो मैगं बायना जानो नङा होमबा जामायजोमोन गामियावनो खाथि खालायावनो मोनो मैगङा ओमफ्राय जोङो मैगं बायनायनि फैसाखौ माने माबा माबि बायना लासिगोन आरोना जामायजोमोन खाना जानो हानाय बुस्थुखौलाय आरो जों मानो बायनो हासै आरोना फैसाखौ लाखिबाय आरोना बायना जानो गोनांनि फैसाखौ बेनिखायनो जोङो खायो आरोना दिंखियाखौ नावमानावनो मुथासेयावनो इसे फिसायावनो 10 थाखा आरोना जामायजोमोन बायनो हाया बेनिखायनो जों आरो खाना जानो हायो नालाय मानो बायनोसैना दा बिदिब्ला नोंथांमोनहा नायलांबाय था ओइनै खासेया बेसेबा गोजानाव मोनहैबाय खानाया नै सासे गुमै ओंखारदों आरोना आंनियाव कमेन्टआव माने गुमैया गावखौ रायखांनायनि आंखौ नोंनि भिडिअखौ हौवाफोरा नायनाङा नामा बिदि होनदों आरोना बे गुमैया बेनि थाखायनो आं दिनै गुमैमोनखौ रायखांबाय आरो
ना मा होनो गुमैया आंखौ गावसोरखौ रायखांथिनदों आरो रायखांथारा ना जामायजोमोनखौल' रायखांफ्लांबाय थायोमोन गुमैमोनखौ बावना थायोमोन आं दिनै गुमैमोनखौ रायखांजोब्बाय आरो ना गुमैमोनाबो नाय आंनि भिडिअ'खौ जोबजासे नै थालिरा माने बायना दङ नै थालिरा बायनानै थेवबोसो फिथाइ थाइबावलायदोसो नै थाइबावदो माने बायनासो थाइखांनासो बायदो खोमा आरो ना जामायजोमोन नै नायदो नै थाइखांनासो बायदो इयो ओमफ्राय इदि गोलैना थादो आरो ना बेनिखौ दाउखाया जालांजोब्बाय नै जामायजोमोन ओइनो ओमफ्राय नैयाव मोनसे ओंखारबावदो नै थालिर मैखुन नै नोंथांमोननिखि थालिर मैखुन जायोना जाया जोंनिखि मार जायो नै माबा हाग्रानि थालिर मैखुन बायदि सुनदो এতিয়া আমি যাই আছো দেখছা না ইমান জংঘলৰ পৰা এতিয়া যাই আছো আমি এতিয়া আমি এইফালে ৰাস্তাইদি চিঙিম আৰু হয় না দিংখিয়াটো এতিয়া আপোনালোকে চাই থাক মোৰ ভিডিঅ'টো ভাল লাগিছে যদি লাইক কৰক কিমান বাৰ কম আৰু মই লাইক কৰক মোৰ একো কথাটোৱে নাহে মানে মুখত একোৱে নাহে কি ক'ম আৰু ইটো কি কয় অসমীয়াত ইটো কি কয় ইটো গাছ কি কয় ইটো কি ফল গম্বৰ না কি কয় গম্বৰ फिथाइ ना কি কয় আমি নাজানো আৰু ইটো কি কয় এতিয়া আমি যাই আছো ইয়াতে ইমান ধুনীয়া ধুনীয়া আছিল দেখছা না এতিয়া বাইসকলে চিঙি আছে এতিয়া আমি চিংবাই নাপাম मोजां मोजांखौल' खाना फैदोंमोन जोङो इयाव खाफैफिनगोन होननानै बायदेवा नाथाय खाख्लुंजोबना दोनबाय मिनिदोसो नै खाना थब थब खालायदो इनो जोंखौ खाजानो गिनानै दिंखिया खानाया बुरजाथार मानसि लोगो मोनबाय आरो दिनैबो नै बयबो खानो फैदो मुलि होआ होननानै हारसिं रज'नाय मैगं होनना जों जायो आरोना बायनाबो बुहुद जायोबो नै दा आरो ओंखारबाय नालाय जों लामा लामा खाना जायो आरोना जामायजोमोन जायो गुमैमोन नोंसोरबो हिन्जावफोरखौ मैगं खाग्रा खाबथिंग्रा नागिरना ला फै खिथांसै बे दै खिथाङा जोङो इखि दै दोङो नै जामायजोमोन खिथाङा जोङो गुमैमोन बेवाइफोरमोन सोरबा हिन्जाव मोनाखैबा मैगं थाइगं खाना बारि बारि मैगं नागिरनानै खाना जाहोग्रा हिन्जावखौ लाखादो दै बुंखाबाय मिथिना लाखा माबायदि होमबाना फैसाया नोंसोरनाबो बासिगोन सानफ्रोमबो हाजिरा मावलायनाङा साख्रि गैयाबा साख्रि गोनांफोराथ' सिन्था गैखाया मालाय बायनासो जाखायो साख्रि गोनांफोरा टाइम मोनबाबो खाया मैगंखौ मिथिगोना जामायजोमोन बेवाइफोरमोन गुमैमोन आं खिन्थाखाबाय आरोना आरो आंनि खिन्थानायखौ जायो बायदि मोनदोंबा नोंसोरनि गोसोसै आं जायखिजाया बाथ्राखौ बुंबाय आरोना गाज्रि मोननांला आं बुंनायखौ गुमैमोनाबो बेवाइफोरमोनाबो जामायजोमोनाबो नै सासेया मिनिगासिनो इयो थारमाने आयदै आखाइ रुवायलायबायलै दाउ खोबोबाय जोङो नै दानिया जोङो नै लामा मोनफैलायबाय अख्रांखौ नाय नै बेवाइफोरमोन नोंसोरनि गोसो गोरबो बायदि समायना जादों नै गुमै नोंनि गोसो गोरबो बायदि समायना बिउटिफुल अख्राङाबो जादों नै लाब्रा ब्लग लाबोनो सानोलै जामायजोमोन नाथाय हाया मा खालामनो उपाय गैया जेरावबो थांनोनो मोना न'निफ्रायनो ओंखारनो मोना बेनि थाखायनो आं जेबो ब्लग मोजां ब्लगखौनो लानो मोना बे गारि थांनायाना जोंखौ डेन्जार नायलांखादो खाट्रा नायलांखादो जामायजों मा बखिबाय थादो सानदों खोमा मोसौआ दैयाव जब्ब' नायनानै थाबायना फैदो नै दे बिदिब्ला गुमैमोन जामायजोमोन बेवाइफोरमोन आंनि ब्लगखौ दिनैनि थाखाय बेखिनियावनो फोजोबथ'नोसै मालाबा मोजां ब्लग लाबोनो नाजासिगोन आङो दासान्दि बिदिखौनो नायथ'दो आरोना जामायजोमोन गुमैमोन मा होनो बेफोरदिखौनो नायथ'दो आङो साननैसोनि उनाव बिराद मोजां ब्लग लानानै फैगोन आरोना नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय दे बिदिब्ला दिनैनि थाखाय ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबनोसै बाय